गारिया दिनै मिनिमाम बेसेबांसो जागोनलै बुंनो हाया हिसाब गैया दा मथा-मथि फुंनि 7:30निफ्रायनो हाबखादों साहाबो बुंजोबखाबाय जायगा बुंजोबबाय मथा-मथि सुबुंनि बाना मा होनदों आदा मानसि एसे गोमादों सासे गोमादोंमोन मोनफिनदों आरो फिसा गोमालायखासै आइफवालियाव जारला जायगा गावसोर जानाय लोंबाय ओमफ्राय खुदियाफ्राथ' जायगा दाबसेयाव थाया ओरैबो एसपन थाबाय ओरैबो थाबाय हौवा हिन्जावबो गोमालायबावदोंसो आन्दायलायदों दा मानसि गोमालायखादों आरोखि नै ओरैहाय कि हारायसे मानो हारायसे नाखि आं आइ आफानि सिगाङाव मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों माने आं गोदान मबाइल बायनो हानो मोननायनि थाइसे थाइनै अनसुंथाइ हरो बेखौनो आं आइ आफानि सिगाङाव खावलायनाय जाबाय जोंना नै अनिमा बिनानावा आइफवालि पिकनिक स्पटआव नानिनि मबाइलखौहाय जाला होननानै भिडिअ होदोंमोन ओमफ्राय बानायला जागोन मागोन रेस्ट'र गावला जागोन मागोन होनदों खिन्थु आं बानायजोब्बाय खिन्थु जाया दै नै माने बेयावहाय माने थासार जाखाला आरो बेनो सिङावहाय माबा जाजोब्बाय आरो दाख्लैहाय हायाव गोग्लैदों मबाइला हायाव गोग्लैदोंमोन दानिया ओमफ्राय बानायहोबाय खेबसे ओमफ्राय जायाखै ओमफ्राय मैयाहाय आं भिडिअ होला होनदोंमोन नालाय गोबाङानो जागोन मागोन होननानैहाय एक्सुवेलि जाया ब्रादारमोन मबाइला गाज्रि जाखाबाय टटेलि केमेराबो जाले बाल्बबो जाले आरोखि फन फैला अनलि रिसिभ जायो बेल'सै आरोखि रिसिभल' जायो दा बेबायदि आरोखि नै जाला आरोखि मबाइला दा बेखायनो आं रिकुवेस्ट खालामनो आरोखि जायफ्रा नानिखौ अनो आं बेहाय कमेन्ट माबा भिडिअनि गेजेरजों होदोंमोन एसे एनैब्लाबो डनेट मबाइल लाफिननो थाखायहाय ओमफ्राय जायफ्रा हरदों एसे हरजेनदों माने बांसिनानो हराखै आरो मानो होनना बुङोब्ला जों गावजों गाव सापर्ट होलायनाया दानि आथिखालाव एसे खम जालांबाय आं मोन्दांथि मोनदों आरोना सिगांनि समफोर बायदि नंला सिगांनि समावहाय बेबायदिनो सोरबा गैयिखौ एफा एनैब्लाबो सहाय खालामलायनानै बोखाङोमोन खिन्थु आं मैया भिडिअ होदों भिउसआ थांबाय 30,000 बायदि मानसिजन नायबाय खिन्थु डनेटआ एकदमबारे जायाखै आरोखि एकदम एसेल' जादों आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों लाबोगासिनो दंखायो दा आं बुंदों बे नानिखौ सोरबाफोर सहाय खालामनो गोसोब्ला नैबे भिडिअनि गेजेरजोंबो एसेब्लाबो थाइसे थाइनै डनेट खालामहरनो हागोन नैबे मबाइला जाखाले दिनैबो बिराद एक्साइटेडमोन नानिया आइफवालि पिकनिक स्पटआव खेबोने मोनसेबो खेबनो हायाखिसै सिबाय केमेराबो लानो हायाखिसै फट' मोनसेबो लानो हायाखिसै दा इउटुबाव फैनानै बिराद इन्टारेस्टिं मोनदोंमोन मानसिया नोंथांमोनजों लोगोआव फैबाय थानोहाय दा बेनिखायनो आं बे मबाइल गंसेनि थाखाय रिकुवेस्ट खालामबावबाय बे भिडिअनि गेजेरजों हेल' एभ्रिवान नै दिनै फिन सफैबावबाय आइफवालि पिकनिक स्पटआव ओमफ्राय दिनै जानुवारिनि 12 थारिख ओरैबायदि गारि ओरैबायदि मानसिना एकदमबारे सानै बोराय बुरैबो गोमालायबाय जाहैदों ओमफ्राय बेजों लोगोसे सासे उन्दै फिसाबो गोमालायबाय जाहैदों कमिटियाव एनाउन्स होलायगासिनो दङ ओरैबायदि मानसि आरोखि साहाजोंबो ओरैबायदि सिलटिप ओरैबायदि फाथै जाबा बायदि आरोना मानसिया ओमफ्राय आसियैनो जायगानि गैया आरोखिना गारि दोननो ओरैबायदि पार्किंआ मोनलायले दा दिनैनि दिनावहाय आं एसे नोंथांमोननो एक्सप्लर खालामना देखायबावनो सानदों बार आइफवालिनो होसै होननानैहाय दा सानलायलां आरोखि ना एसे बिदि मानसि नुफैला खेबनो लुबैलायलाङो लोगोफोर ओमफ्राय जात खोनाफैयोना माबा फिसा गोमादोंनो सोरनिबा हिन्जाव गोमादोंनो होननानैहाय ओमफ्राय दा लोगोफोर आं एसे एक्सप्लर खालामना देखायलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय गोसो जादोंब्ला बेरायफैनो हागोन आरो खेबसेब्लाबो भिजिट खालामनायफाय एक्सप'बो दं टटेलि दंजोबो आरो स' लोगोफोर नायलांनो हागोन जेरैबो गारि स्करपिय' बलेर' थार फर्चुनार बेफोरबायदिजों बुंफबफैनाय आरोना ओमफ्राय नै ओरैथ' हाबलांथ'ला आङो नै ओरैहाय जिथुनाखि इस्प' दङ बेजोंहाय आं थांनोसै ओमफ्राय नैबेयावबो सेल्फि पइन्ट जाहैबाय ओमफ्राय बैजोंहाय दैयावहाय सेल्फि जन दङ गोबां सेल्फि लाग्रा आं थांथ'ला नै ट्रेना खारबायानो आरो होमब्लाबो एसे मानसिखौ देखायनोसै दिनैहाय माबायदि जादों जेरैबो गारियानो बुंजोबखाबाय ओमफ्राय साहाबो अयथासार बुंजोबनानै दंखायो आरोना नै बिराद दाब जायगानिफ्राय फैदों जों गोजानाव थांनांलाया जायगायावनो बेबायदि बेरायनो हायो आरो गोजान थांब्लाबो एसे खरस थायो जाहैबाय दा बेफोरोथ' हटेल गोजा जाहैबाय ओमफ्राय नै ओरैहाय ट्रेननि लामा सुपार बास आल्ट्रा बास दंफैयो नै
हस गारिया माइलाम जागोनलै निउ इयार गारियानो बुंजोबदों नायलाय नै ओजोंनिफ्राय आं सोंलायबाय थालायलै दिनैहाय जास्ट आं देखायनायसैल' नुबाय दा नुबाय नै मानसि गोमालायनायनि खोथा मैयाबो गोमादोंनो दिनैबो हौवा हिनजावबो गोमालायदोंनो फन लायाला जारलाखा नुबाय दा गारियानो नै जारलाखालै होद इसोर गरायखौ सेस खालामायसैलै नोंसोर गरायखौ सेस खालामायसैलै बिदि बोखेबहोबाय थानानै आयो नुबाय दा नै 10 अन्थाइ जाखायोलै हाबाब नुबाय खायफा संनांदों खायफा मोसादों जाय गनाया गदों जाय मावनांनाया मावनांदों माब्रै जाखोलै संसारालाय हाबाब बै एक्सप'आवथ' हाबनो सानसान गैया मानसियानो थाब्रा जालायो होस ओरैहाय नै मिथा फान माबा माबि माबासो नै सुमफ्राम फिथाइसो भिटामिन ओइ कितना भैया पिस होस बिदिसो आरो आं एसे दावखोलांनि होस रायज्लायजायालै फैद' गोमागोन मानसिया एक्सप'आव नुबाय एक्सप'आवलाय थांथ'ला नै एक्सप'आवबो हाबला हाबनानै ओंखाम फिसिनायनि माबाया जाया मानसिया नुबाय गारिया होद हाबाब ओरैबो गारियानो बुंजोबनायसो नै बै साहाबो नै एफा गोजानथ' जों थांबाय थानो हानानै ओरैबो गारियानो बुंहैजोबनायनि नै आयौ नुबाय दा नै गारियानो बासै मायै दंफैजोबो नै जोंथ' एफा गोजान थांबाय थाबावनो बेसेबांबा गोजान बायजोंसो थांनांगौ जायो बुंजोबनायनि नै सयथिबो गारिया होस बेसेबांबा गोजान रोमै ओमफ्राय दा ओरै थांनायसै जों एसे गिदिंनि हाबाब भिडिअ'खौ गोलावलाबो नायदोलै दिनैहाय नोंसोर गरायखौ सेस खालामायसैलै इसोर गरायखौ हाबाब होद गारियानो गारि मथा मथि सोर फैदों सोर फैयाखै एसे नायदो आरो बयनिफ्राय नानि मा बैराजरा आयौ दिनैसो पोस्ट खोनाबाय आं बैराजरा बोरै बामोनगावजों दे मोजां दा जायगाफ्रा दे ओरैनो मोसानाया नायदो नै लागाव नुबाय दा जेरैबो पार्टि हाइलाइटल' जाखाबायलै जेरैबो गारि ओरै दावखोबोबाय आङो सा जोबथारनायाव दावखोबोबाय ओमफ्राय ओरैबो गारि ओरैबो पार्टि ओरैबो नै फुरा मानसि गोजा नुबाय नै बेयावबो बिफां सायाव ओमफ्राय नायदो नै साहा माबायदि गारि दंहैयो साहाबो उफाय गैया लांदांब्लाबो जानांबाय अयथासार गुवार साफा बुंजोबनानै दं आरोना सुपारै मायै बिदि आरो नै ओरैहाय नायहरदो अयथासार गारि दंहैयो साहाबो बिदि आरो नुबाय नै बेसेबांबा गारि दंहैयो नै साहाबो नुबाय दा ओमफ्रायखौथ' आं खेबबाय थायलायला दा बेयावहाय सेल्फि लानो फैयो आरो ओमफ्राय नै बेयावहाय दं जाहैबाय बटिं ओमफ्राय नै बेयो
सेल्फि पइन्ट जाहैबाय सेल्फि जन आंथ' थांलायबाय थाला सान्दुंबो गोसाना नै जेव जेव मानसि दं दा सान्दुं रुबायला बिराद मानसि जाबावगोन आरो बेयावहाय नै अयथासार सान्दुं गोसा थेवबो जेव जेव मानसि आरो दा बेयावहाय सेल्फि लालायलायगासिनो दं आरो दा आं थांबाय थाला आरो बेयावहाय जेरावबो बरथिक आरो सुपार बास आल्ट्रा बास बेबायदिनो जायगानो गैया गारिया दोननोनो आंथ' खेबजोबबाय थानो हानाय नंला बिसिनिखौ ओरैनो जास्ट बेरायफैनायजों लोगोसे खेबबाय आङो जेरैबो बुंनानै थाजोबखादों आरो गारिया पार्किंआनो गैले आरो बाहेरायावबो बरथिक बुंजोबनानै दं गाहायाव दा आरो खेबनानै फैबाय आङो ओमफ्रायथ' आं खेबजोबबाय थानो हानाय नंला आरो जास्ट आङो दिनै भिडिअखौहाय बेखिनियावनो दोननोसै आरो जेरैबो बुंजोबखानायखा गारियानो ओरैहाय दङ नै कुमुथिनि ओरै आदामोन गारिया दिनै मिनिमाम बेसेबांसो जागोनलै बुंनो हाया हिसाब गैया दा मथा मथि फुंनि 7:30निफ्रायनो हाबखादों साहाबो बुंजोबखाबाय जायगा बुंजोबबाय मथा मथि सुबुंनि बाना औ दाहायसो आन्दाज मोननायसै बिसोरो दा मोनाबिलियाव एसे काउन्टिं जाला 7:30सोआव सानब्लासो थांफिननायसै बहुदना सानला दा ओरैबायदि आंबो एसे देखायखाबाय बेखौथ' देखायजोबबाय थानो हाया दा बिदि आरोखि बेरायफैनो हागोन बयबो जोंनि जायगायावनो चिराङावहाय आइ कुवालिफिकनि स्कुलावहाय दे सालथे ओरैहाय फैबावबाय नै ट्रेनाबो मोजाङै खामायसै ने अयथासार खामायोलै औ नै रेस्ट गैया दा आयौ दा नै पुरा खामायखायोलै आंबो बिदिसो सालायफैनांगासिनोलै दाउ